हेलो गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ पुरा शिलं बेरायनानै मेंग्लिनायानो दासिमबो खाराखै आरोना एकदम माने उन्दुनोल' ओंखारबाय थायो होजोंहायथ' पुरा माबा मा होनो पुरा माने रेस्टखौनो लानो मोनखायाखै आरोना फैनानै नै दासो एसे रेस्ट लानानै सान्ति मोन्दों आरोना ओमफ्राय आङो शिलंनिफ्राय मा लाबोदों नोंथांमोननो खोन्थानि मा होनो मैगंफोरखौथ' आं खोन्थाखाबायना मैगंफोरखौ आं खोन्थाखांबाय नोंथांमोननो मा मैगं लाबोदोंमोन ओमफ्राय दा आङो मोननैसो फिसा बुस्थु लाबोदोंमोन आरो शिलंनि नेरसोननि थाखाय गाइस फार्स्टआवनो दङ नैबेयो बेखौ मा होनो मिन्थिया आङो बेखौ आङो फुल सोना लानो थाखाय लाबोदों आरोना मोननै लाबोदों आं बेखौ बे थांबाय ओमफ्राय नै बेखौ लाबोदों आं बे नकलिसो बेयो प्लास्टिकनि आरो माथो बेलाय जोंना मा होनो आङो फोथांना लाखिबाय थाबाबो थैयो नालाय बायदोंमोन आङो ओमफ्राय माने थैलाङो नालाय ओंखायनो आङो एकदम नैबेखौनो लाबोबाय आं ओमफ्राय नै बेबो थिख्लुख्लु जि मोजांखा नायलाय बेबो प्लास्टिकनियानो आरोना बेबो नकलिसो जि अन्थावथावखानो नैबे गुलमरिसखौ आङो नकालिकाय वाटारफलनि खाथियाव फाननाय दखाननिफ्राय लाबोदों आरोना दालसिनि आरो नै गुलमरिस नै आं बेग फिसासा लाबोदों अननानै माने अबावबाफोर थांबाथाय मबाइल सोना लांनो होननानै बे फिसासा बेगखौ लाबोदों नै दाम खमावनो मोनदों नालाय दाम गोसानिखौथ' बायनो हायासै बेरायनानै फैसा थांजोब्बाय नालाय ओंखायनो आं दाम खमनि थिख्लुखौनो लाबोबाय आङो नेरसोन हिसाबै शिलंनि नै बियो ना फिसा ना मावानि आसार आरोना ना मावा ना बेयो बानलु फिसा आसार बिराद फानोना इसिनिखै जि फानखायो इसोर मोननैखौ लाबोबाय आङो बेखौ बोराया जानो लुगैदोंनो बानलु फिसाखौ ओंखायनो लाबोबाय ओमफ्राय आंहा ना फिसा मावाखौ मालाबा ओंख्रि गैयाबाथाय जानो थाखाय बिनि उनाव लाबोदों आङो नै मै शिलं होनना लिरनाय दं नै शिलं नायनो जि अन्थावथाव नुखादों ओमफ्राय नै बेखै सुम्बुक दं सुम्बुक लहायाव सिथाबनो हागोन आरो ना मा होनो चकलेट मेंग'नि जानो गोथावानो मोनसे जाबाय आं बेखौ नै खासिया सेंग्रा सिख्ला बिसोरनि ट्रेडिसनेल ये देखो खासिया नायनो जि अन्थावथाव ना बेखौ माने आङो थांनायनि नेरसोन आरो एकदम ओंखायनो लाना फैथारबाय आङो मोनसे फ्रक लाबोदोंमोन आरोना गाननायनानै बेल्टायनानै दोननाय दं नै व्हाइट कालारनि आरोना फ्रक आरो शिलंनिया आंनिया माने बे बेगजों बे गस्लाजोंल' आरो ओमफ्राय जेबो गैया आं जेबो लानायानो जायासै शिलंआव मा बुंबावनो गाइस माने बायनोथ' मोनगौमोन आरोना मा होनो माने जोंना माने बेरायनो टाइमानो जायाखै माने ओरैबायदि मा होनो फुङाव जोङो बेलासियाव सहैखाबाय ओमफ्राय बेवहाय एसे हाबदोंमोन जों माबायाव मा होनोमोनलाय पुलिस बाजाराव ओमफ्राय इयावबो एसे एनै नायथिंनानैनो गैलालाय ओमफ्राय आक' नेक्स्ट देयाव फुं जानाय लोगो जों खारलायबाय चिरापुन्जियाव सानसे थांनाय जाखायो फार्स्टआव चिरापुन्जि थांबाय चिरापुन्जिनि उनाव दाउखि थांबाय दाउखि थांनायनि उनाव मा होनोमोनलाय बेयो दाउखिनि उनाव पेपे वाटारफल थांबाय बेनि उनाव माबायाव लकेलाव बेरायबाय सानब्रै बेरायबाय आरोना सानब्रै पुरा बेरायबाय जों लास्ट फैखालि लकेलाव बेरायदों नालाय बे लकेलावबो मोनथामल' नायना फैबाय इमान नायासै माने रेस्ट लानोसै होननानै बिदिब्ला दा आङो ओंख्रि संनोसैलाय मा होनो शिलंनि थास'जों शिलंनिफ्राय लाबोनाय थास' बेदरा थारुना बेजों ना संनोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आङो आंनि शपिंआ इसिनिल' गाइस जोंहा ना लाखिलायबाय जिन्दाथार गोथां बारदो
नोंबो सायनोसैसो आं र' हाजोनि थारुनखौ मोनजाफेराखै आरोना दिनै फार्स्ट टाइम जानायगोन माबायदि मोनगोन ना मोना बे थारुना गोथाव नंगौ ना नङा नायनोसै आरो ओमफ्राय नै नाया आं गथा गथायैनो दोनदों आरो ना हास'वाखै ओमफ्राय थास'आबो नै माबायदि फिसा फिसाथार थारुना फिसा फिसाथार आरोना थारुना जोंनि बे गिदिर गिदिर बायदि नङा गिदिर गिदिर बेदरा बिदि नङा नै फिसा फिसासो नै इदि फिसा फिसासो आं सैनानै मा होनो सैनानै दैयाव सोमना दोनदों आरोना नैबेखौ गिदिर गिदिर नुदोंना नैबेखौ इयो गिदिर नङा फिसा फिसासो गाइस आं थास'खौ हाना लाखांबाय ओमफ्राय नै पियास दरसे हाबाय आङो ओमफ्राय नै कुकारखौ जानना लाबाय आङो कुकाराव माने आङो रुग्रोगोन आरोना डाइरेक्ट एवथ्रोमखानानै रुइया जाजानो गियो आङो थास'खौ ओंखायनो कुकाराव होग्रोयो नै थास'आयाव मानदों आंनो नायलाय नै गोजा जालायदो इखिनियाव साराया कुकारा दुंबाय सारायसो होफ्लांदो गस्लायाव मा होनो गस्लायाव थाव बेरदो जानो गिनानै इदि गानना लाबाय आङो एप्रन एकदम पुरा लेथ्रा जाजोबो आरोना आंनाव गस्लाया एकदम नायथाव जायै जाखायो नै आंना खामबाय दा आं इखौ हरनोसै दा आङो हालदै संख्रि होना लाखानोसै आरोना गाइस संख्रि होना लाबाय गाइस नै दा आङो इयाव मस्ला मस्लि देना लानायखौ होनोसै आरोना होबाय नै दा आङो दै होनोसै आरोना होबाय ओमफ्राय दा कुकारखौ धाकन मारिना होनोसै हुइसेल खनब्रै गाबहोनोसै आरो होनबानो मोनबाय आरोना बियो दा आङो साराय जानोसै नै ना एवनो थाखाय सारायाबो जि गोसोम जाबायलै जोंना ना एवै ओमफ्राय नै नाया सब्रैल' जागोन आरो बोराय बुरै ओमफ्राय बेखौ दा हराव जानो दोनसै बेखौ एवगोन थाव होना लानोसै सारायाव मा होनो होननोबो रोंलायलांबावलाहाय बे शिलंनि थास'आ माबायदि जागोन मिन्थिया आरो रुइगोन ना रुइया ना मानगोनसो ना मागोनसो एकदम गोसोआ गिबाय दं आरो माबायदि जागोन ओरैनो संगारनाया बेकारावसो थांगोन नामा सानगासिनो आङो मोजां जाबाथ' बिराद मोजांमोन खिन्थु बे दखानिया गोथाव होननानै बुंदोंमोन आरो बेखायसो लादों गेस आंना साराया दुंबाय माने थावा दुंबाय नाखौ हरनोसै आं नै गाइस नाखौ एवफ्रामना लाखांबाय आङो ओमफ्राय हुइसेलाबो गाबखांबाय आरोना आं बेखौ खनबा गाबहोबाय आरो आयौ मासे गिलिर दा बेखौ सागं साना लानोसै आरोना नै सागं साखांबाय आं बरियानो रुइजोब्बाय नै वाव नाखौ हरनोसै होबाय ने ओमफ्राय बेखौ दा खोबना दोनथ'नोसै दसे गाइस नै आंना ओंख्रिया गोदौबाय दङ ओमफ्राय आङो नारें खारजि होनि आरोना सेबनानै आं बिदि होबा बिराद गोथाव मोनजायो आरोना नारें खारजि होबाथाय एसेल' आरो बारा नङा गोखैस्रो बिराद गोथाव मोनजायो बिदिबाथाय गोदौहोनोसैलाय दसे नै गाइस आंना ओंख्रिया मोनबाय आरोना दुन्दिया होनोसै आं दा दुन्दिया होबाय नै खांनोसै आङो मोनबाय नै दा आं खांनोसै ओमफ्राय नै ओरै आङो बेयाव भाजि एवनो नागिरदों नै गाजर आलु फ्रेसबिन नै आं बेयाव ना एवनाय थावआवनो भाजिखौ एवनोसै आरोना थावखौलाय माथो लस खालामबाय थानाय नङा होमबा ओंखायनो होनोसै आं
नै गाइस दा आङो बानलु गोरान बाथोन देनो नागिरदों आरो ना दावा जानो लाबाय नै थाव जेवलायखौ ओरैनो तावायाव गोरान एवनोसै सोर फैदो नायनो र' सोर हाय पादलायना दरजा खेवखांनो होनलाया मासथैयो मायो नै अफिसाव आग्लायनाय मेथाइखौ लाना फैदो आंनो जानोसै आं बेखौ एक पेटिस नै गाइस रेडि खालामना लाबाय आं बानलु एवनाया ओमफ्रायो सामब्राम गुफुरखौ गरसेल' होदो आरो ना मानोना होमबा खुगाया बिराद मोनामोना ओंखायनो ओमफ्राय नै दुन्दिया संख्रि होनोसै नै गाइस देखांबाय आं बाथोनखौ ओइ गोलैलांसै नै गोलैमारबायसो मोनबाय दुन्दियाबो खांना दोननोसै गाइस ओंखाम ओंख्रि गासिबो मोनजोब्बाय रेडिबो खालामजोब्बाय आं खुरनानै मिस्टाराबो फैबाय डिउटिनिफ्राय बेबो फ्रेश जाबाय ओमफ्राय बेबो जिरायना लाबाय नै दिनै शिलंनि थास' शिलंनि गाजर शिलंनि फ्रेश बिन शिलंनि दुन्दिया दिनै जानोसै फुरा ओंख्रिया दिनै शिलंनि गोजा आरोना माबायदि जायो नोंथांमोननो खोन्थानोसै जानायनानै जाबाय शिलंनि थास'जों ना बियो फ्रेश बिन आलु गाजर भाजि इयो आलुजों दहायनि माबाया बानलु बाथोना नैबेखौ नैबे बानलुखौ एसे होनानै इयाव बाथोन बानायदों आरो आं बे आलुखौ ओमफ्राय नैबेयो बानलु गोजा बाथोन इयो दहाय मिस्टार जालांखोन्दा आलुमोन आरोना ओंखायनो बाथोन बानायबाय आं एसे ओमफ्राय नैबेयो मा होनो थाइबें जाना लानोसै नै माबायदि एसे मेनला ना हाजिनि बुस्थुआ बेदरथार नङाना बुस्थुआ एसे फेंखा बारायनानै बेदरसो नङा दालाय फेंखा बारायनानै बेदर ओंखारनाय माबायदि खोन्थादो दे थिगानो दं मोजाङानो एसे डिफारेन्स आरोना जोंनिफ्राय एसे बेलेग गाइस नै जानोसै आंबो माबायदि जादों जाना नायनोसै एसे मेनला टाइपसो गाइस जोंनि जायगानि थास'जों हायालै आं बारा गोथाव मोनाखै भाजि ओमफ्राय नै इयाव आलु बाथोना बानलु बाथोन थाइबें ना गाइस नै जाखां लोंखां बिसिनायाव एसे जिरायनोसै माने रेस्ट लानोसै आरो बोरायाथ' मालाय नै हायाव बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय गाइस लाभ इउ अल